Hi guys, मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननिसिम दैमाखौ नायलाय जोङो बेरायनो फैदों। दैमायाथ' देरबाय दङ, दैया हाजोनिफ्राय दै फैबाय थादों आरोना। नोंथांमोनखौ आं देखायलांगोन दा 1-2 मिनिटनि उनाव नायलांबाय था हाजो हाला जायगायावनो बेरायनो फैदों आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। बोथोरफ्राबो हासिगोन नालाय बेरायनो फैगोन। नैबे जाहैबाय दैमा बे जालि दैमा बोहैबाय थादों आरोना दैया दाहार जाखायो बे दैया। आं बिनि सेर सेरनि दैमा सेर सेर थाबायबाय थादों। स' गाइस बयबो नायदो, बिदिनो मोजां भिडिअ शट लाबाय थागोन जाहाथे नोंथांमोना लाइक खालामनाङा, शेयार खालामनाङा। बहुद खोथा दंबावो, होनो गोनां खोथा दङ ना। दा बेनिखायनो आं फंनैसोल' बुंगोन दिनैनि दिनाव। जों बेरायनो फैदोंमोन, फैनानै दैबाफाराव बिदिनो दुगैथावथाव फैदों आरो अरुणाचलाव। स' बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। 1-2 मिनिट भिडिअ आरो रानबायबो दैया एसे। स' ओरैनोथ' बाराबा जाखा जायगायाव नोंथांमोना नायलांबाय था, नुबाय थागोन। बेनिखायनो आं बहुद खोथा बुंनांगौ दङ। दाथ' ओरैनो जास्ट सिम्पल खोथा बुंदों आरो गोदान भिडिअ दङ, बे खोथा बुंबावनो दङ। स' गाइस दिनै आं बारा गोबाव बुंनो सानाखै। नैबे खन्द'आवनो आङो दोनथ'नो सानदों आरो आंनि फ्रेन्ड्स नोंथांमोना एसे खामानि मावदों नालाय ओंखायनो दुगै नागिरदों, बिदिनो इउटुब बानायदों। उनावहाय हगारबाय थागोन भिडिअखौ, सेकेन्ड बिदिनो हगारबाय थागोन। स' गाइस आं बेयावनो दोनथ'नोसै।